मिनिंलेस जोङो हाग्रामा महिलारि सारा हय नुजाहैयाखै आं बेखौ स्वीकार जायो खिन्थु जों नुजाहैबाबो जों नुजाहैनाय सत्तेयावबो जों नुजायै बायदि खारन बिथांमोना जों अपोजिसन राजनिति दोलोनि एमसिएलए फोरनो खुनु मोनसे किनसितबो बिथांमोना जोंनो खामानि मावनो होआ दिनै बिथांमोना अनसाय बिथांखिनि खोथा बुङो बिथांमोना अनसाय सोरां बिथांखि आरो मानिबा सेल्फ हेल्प ग्रुपनि बाथ्रा बुङो बिथांमोना सुपार 50नि खोथा बुङो बिथांमोना आरो गुबुन गुबुन आइबिएसनि खोथा बुङो बिथांमोना खिन्थु जों एसेम्ब्लियाव बाहागो लासेयावबो जोंनो दिनैसिम रायजो राजाफोरनि खामानि मावनो बा रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय खामानि मावनो बिथांमोना 50 लाख जे जोंनो बाजेट होयो बेनि बादै खुनु मोनसे खामानि जोंनो बिथांमोना मावनो सुबिदा होआ दा थांनायजों थाङैजों एखे खोथा ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा एसेम्ब्लियाव थाङाखैबाबो बाहाय माबा मोनसे खथि जादों रायजो राजाहा खथि जादों आं बेखौ मने खालामा मानो होनोबा जोंनि आखाइजों खुनु पद्दायबो बे अपोजिसननि आखाइयाव थाइसे थाखाबो बिथांमोना गथायाखै मोनसे स्किमबो गथायाखै होमबा थांनाय थाङैनि मा जुक्ति दं होननानै आं सानदों आरोखि दासिम नोंथांमोना साननानै नैबे देबोरगाव बिपिएफआ देरहागोन होनना बेथ' 100% रोखा बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामा सारखौ खुनु पद्दायबो फेजेना आरो खुनु पद्दायबो सोरबाया सिन्था खालामनांबा बे सिन्थानिफ्राय फेजेननो हागोन बा फेजेनगोन होननानै सिन्था खालामनायाव बे गोजानाव थानायासो दरखार दं होननानैसो आं सानदों बाहाय खस्थ' खालामनानै गोलोमदै गला होनानै थाखा खरसा खालामनानै जेबो लाब गैया बे ओनसोलनि रायजो राजाया बे ओनसोलनि रायजो राजा बार दै अर अख्रांजों बे बिपिएफ राजनिति दोलोआ दाजानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा बिपिएफ राजनिति दोलोखौ मोजां मोनो आरो खेबसेबाव बिपिएफ राजनिति दोलोखौ सरकाराव लाबोफिनगोन बे 100% रोखा